Mene. Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सन्जित गयारि YouTube चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोनाव बयबो गसाइनि अननायाव एबा इसोरनि अननायाव मोजाङै दङ। दा आं लोगोफोर नै मासबारावनो दं आरोना नोंसोरनो आङो दाख्लै मैया आपल'ड खालामदोंमोन भिडिअ मासबारावनो दं होननानै नोंथांमोना नुखाबाय जायफोर नायदों। ओमफ्राय आङो गाबोन माने न'आव थांफिनसिगोन आरोना लोगोफोर बेनिखायनो दिनै एसे दुब्लि बारियाव बेरायदों नै लोगोफोर भिउसखौ नाय माबायदि